खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। भारतनि नुसुंसे हादोर म्यानमाराव म्यानमारनि आर्मिफोरनि सायाव बिग्रायारि आराकान आर्मिफोरनि गाग्लोबनाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं, जायनि लेखायै गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय म्यानमार हादोरनि आर्मिफोरा भारत हादोरनि मिज'राम रायजो फारसे हाबबोगासिनो दं। थांनाय माखासे सान सिगाङावसो म्यानमार हादोरनि गोबां आर्मिफोरा मिज'राम रायजोनि लवांटाक्लाइ जिल्लायाव बिग्रायारि आराकान आर्मिफोरनि गाग्लोबनायनिफ्राय गावनि जिउखौ रैखाथि खालामनो थाखाय भारत आरो म्यानमार हादोरनि इन्टारनेशनेल बर्डारखौ बारबोनानै हाबबोदोंमोन आरो गावसोरखौ भारतारि रौनिया आसाम रेजिमेन्टनो गथायनानै होदोंमोन। भारत हादोरसिम सिमा बारबोनानै हाबबोनाय रौनियाफोरखौ म्यानमार हादोरा गावनि हादोरसिम लांफिननो थाखाय मिज'रामनि लेंपुइसिम गंसे अख्रां जाहाज दैथायहरदोंमोन, नाथाय बे अख्रां जाहाजआ क्रेश लेन्डिं जायो, जेराव सा-9 अख्रां जाहाजनि क्रू मेम्बारफोरा गोब्राब जोखोम जायो। मिज'राम रायजोनि डिजिपि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला अख्रां जाहाजाव गासै सा-14 क्रू मेम्बारफोर दंमोन, जेराव अख्रां जाहाजआ लेंपुइ बिरखं गाथोनाव मोजाङै बाख्लायनो हायैनि जाहोनाव रानवेनि गुबुन फारसे थानाय हाग्राबारियाव क्रेश लेन्डिं जायो आरो सा-14 क्रू मेम्बारफोरनि मादाव सा-8 क्रू मेम्बारआ गोब्राब जोखोम जायो, जायखौ मिज'रामनि लेंपुइ देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो होननानै फोरमायदों। राहुल गान्धीनि दैदेननाय भारत ज'रो न्याय यात्राया दासान्दि आसाम रायजोनि गोबां दाब दाब जिल्लाफोराव सोलिगासिनो दं। जेब्लानिफ्राय बिथांनि न्याय यात्राया आसाम रायजोआव जागायदोंमोन, अब्लानिफ्रायनो गोबां दावराव-दावसि जानायखौ नुनो मोनबोगासिनो दं आरो बिथांनि न्याय यात्राखौ हेंथा होनाय आरो गाग्लोबनाय जाथायफोरखौ नुनो मोनबोगासिनो दं। राहुल गान्धीनि न्याय यात्रायाव बाहागो लानाय आसामनि कंग्रेस दोलोनि आफादगिरि भुपेन बरा बिथांखौ सनितपुर जिल्लानि जामुगुरि हाटआव बिजेपि दोलोखौ मोजां मोनग्रा सानैसो सुबुंफोरा होबथानानै गाग्लोबनाय जाथायाबो थांनाय समबारनि सानखालि जानानै थांदोंमोन, जेराव आसाम कंग्रेस दोलोनि आफादगिरि भुपेन बरा बिथांनि गन्थंनिफ्राय थैबो गदोंमोन। बेफोरबादिनो गोबां माखासे जानाङै जाथायफोरा बिथांनि न्याय यात्रायाव जानानै थांदोंमोन। थिग बेबादिनो मैयाबो फिन मोनसे लाजिनांथाव जाथाया जानानै थाङो। मैया राहुल गान्धी बिथांनि न्याय यात्राया आसामनि राजथावनि गुवाहाटी नोगोरनि गेजेरजों जानो गोनां दंमोन, जायखौ आसाम सोरखारनि बिथोनाव आसाम पुलिस बिफाना बिथांनि न्याय यात्राखौ होबथानो थाखाय गुवाहाटी नोगोरनि लामा फारसे बेरिकेड्स होनानै आसाम पुलिसआ होबथायो, जायखौ लानानै राहुल गान्धीनि न्याय यात्रायाव बाहागो लानाय 5,000 सो कंग्रेस दोलोनि मावथिफोरा पुलिसफोरजों गोबां नारा-नाथा जुजिलायनानै बेरिकेड्सफोरखौ बोख्रांजोबनो नाजायो, नाथाय आसाम पुलिसआ राहा गोथे जानानै कंग्रेस दोलोनि मावफारियाफोरनि सायाव लावथि सिबनो गोनां जायो होननानै मिन्थिना मोन्दों। बे जाथायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि डिजिपि जिपि सिंह बिथांखौ राहुल गान्धीनि सायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनो थाखाय बिथोन होयो, मानोना राहुल गान्धी बिथांनि सुबुंफोरखौ थुलुंगाखां होनायावनो बेफोरबादि हिंसायारि जाथाया जानो मोनदों होननानै। दा आसाम पुलिसआबो राहुल गान्धी बिथांनि सायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होनना मिथिना मोन्दों। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो राहुल गान्धी बिथांनि सायाव जरहाट पुलिस बिफाना मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। राहुल गान्धी बिथांखौ गुवाहाटी नोगोर सिङाव न्याय यात्राखौ लानो होयैनि गुबै जाहोनानो जादों गुवाहाटी नोगोरनि ट्रेफिक जाम जानाय बिथिंखौ लानानै। दा राहुल गान्धी बिथांखौ लक सभा बिसायख'थिनि उनाव एरेस्ट खालामगोन होननानै बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। थांनाय 2023 मायथाइनि 19 दिसेम्बर सानखालि रुंसारि जालांनाय जोंनि बर' माहारिजों बयजोंबो सिनायजानो हानाय मुंदांखा हारिमु अनसायगिरि, लंथाइगिरि, डाइरेक्टर, एक्टर, सिंगार, करिय'ग्राफार, फट'ग्राफार आरो बायदिसिना बिथिङाव खामानि मावबोनाय रोंखा-राखा सासे बर' माहारिनि सुबुं सम्पद बिथां गपाल स्वर्गियारिनि सारादुखौ लाहार-फाहार खालामनानै फैबाय थानाय 28 जानुवारिनि रबिबार सानखालि
सानखालि खुंफुंनो थाखाय थाग थियारि खालामगासिनो दं। रुंसारि गपाल स्वर्गियारि बिथाङा उदालगुरि जिल्लानि रौता बागान बालिसियानि थागिबिमोन। आथिखालाव बिथाङा उदालगुरि जिल्लानि बर' सावथुन महरगिरि आफादनि लेङाइ नेहाथारिजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि बुंथिगिरि बिबानावबो गोख्रोङै खामानि मावबोगासिनो दंमोन। नाथाय बिथांनि अबथिरा जिउ खहा जानाया बयनिबो गोसोआव दुखु खालामनानै गालांबाय। बेनिखायनो बिथांनि बिहोमा होलांनायखौ नोजोर बोनानैनो जोंनि बर' माहारिनि गेजेराव सिबिजानाय ब्रह्म धोरोम, बाथौ धोरोम, ख्रिस्टियान धोरोम गासै धोरोमारिफोरखौ लानानै मास प्रेयार खालामनाय जागोन होनना मोनथिना मोन्दों। बे हाबाफारि बादियैनो फुंबिलि समाव दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' सावथुन महर आफाद बिथांमोना फिरफिला बिरहोनाय जागोन आरो बिनि उनावनो रुंसारि बिथां गपाल स्वर्गियारिनि गोसोखां खाम्फाखौ बेखेवनाय जागोन। बिनि उनाव बिथांनि बिहोमा होलांनायनि सायाव अपेन डिस्कासन एबा सावरायमेल लानाय जागोन होनना मोनथिना मोन्दों। बे हाबाफारियावनो बिटिसिनि इएम, एमसिएलए आरो आसाम एसेम्ब्लिनि एमएलए बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोनखौ मोनथिना मोन्दों। लोगोसे आंनि चेनेलनिफ्राय जानानै नोंथांमोननिसिम मोनसे आरज। रुंसारि आदा गपाल स्वर्गियारि बिथाङा आंनिनो नखरनि आदा सोमोन्दो जानाय सासे सोद्रोमा। बेनिखायनो फैबाय थानाय 28 जानुवारिनि बै सानखालि नोंथांमोना जायखिजाया धोरोमनि सिबियारि जाया मानो अननानै आदानि गोजोन सोरगोआरि जिउमानि थाखाय आरज गाबनानै होगोन होनना खावलायनाय थाबाय। चाइना हादर आरो किर्गिस्तान हादरनि सिमनायाव बांग्रि मावदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंनि समाव चाइना हादरनि शिनजियां आरो किर्गिस्ताननि सिमनायाव गोसा एबा गोहोगोरा बांग्रि मावनायनि जाहोनाव गोबां न' बांफोरा सिलिंखार जानांदों होनना मोनथिना मोन्दों। रिपर्टनि बादियैब्ला बे बांग्रि मावनायनि गोहोआ 7.2 मेगनिटिउडमोन। बे बांग्रि मावनायजों चाइना हादरनि गासै सा 6 सुबुंफोरा जोखोम जादों आरो बे साद'नि मादावनो सानैया गोब्राबथार जोखोम जादों होनना मोनथिना मोन्दों आरो रिपर्टनि फोरमायबावनाय बादिब्ला गासै गं 120 नखरफोरा गाज्रियैनो बांग्रिजों सिलिंखार जालांदों होनना मोनथिना मोन्दों। सानफ्रोमबो जों खोनानो मोनबोगासिनो थायो। बियो गोदान बाथ्रा नङा। बर' समाजनि माखासे आइजोफोरा थारैनो बबे लामाजों आगान सुरगासिनो दं, बियो साननो गोनां बाथ्रा जानानै फैयो। सानफ्रोमबो बर' आइजोफोरा नखर गारनानै खारनाया बर' आइजोफोरनि हारिमुसो जालांबाय नामा? फिन आरोबाव सासे बर' आइजोआ गावनि फिसाय गथ' नखरखौ गारनानै खारफिनलायबाय। चिरां जिल्लानि खुंग्रि गलदंफारा गामिनि समर बसुमतारिनि बिसि बिहुला बसुमतारिया थांनाय 2 जानुवारिनिफ्रायनो गावनि आंगो फिसाय आरो 2 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ गारनानै खारनाया नखराव दुखुनि बाना बोहैहोदों। बेनिखायनो जाय नोंथांमोना बहाबाफोर नुसनबायोब्ला 6026274801 बे अनजिमानि जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों फिसाय समर बसुमतारिया। कक्राझार जिल्लायाव बिपिएफ बेंगलि सेलनि बानजायनायाव गेदेमा नेताजी सुभाष चन्द्र बसनि 127थि जोनोम सान फालिदों। भारत हादरनि उदांस्रिनि थाखाय गावखौ बाउसोमलांनाय गेदेमा नेताजी सुभाष चन्द्र बसनि बिहोमाखौ गोसोखांनानै बिथांनि 127थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों मैया कक्राझार सहरनि हाथाइ बाजार गेजेराव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों फालिनाय जायो। बिथांनि जोनोम सान फालिनाय हाबाफारि बादियै फुंबिलि समावनो गेदेमा नेताजी सुभाष चन्द्र बसनि सावगारियाव मान बाउनायजों लोगोसे माहारियारि फिरफिला बिरहोनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानानै आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ जोनोम सान फालिनायनि लोब्बाजोंनो गथ'फोरनि सावगारि आखिनाय बादायलायनाय, हानजा सुरनाय हाबाफारिजों लोगोसे नेताजी सुभाष चन्द्र बसनि बिहोमा, सानथौ आरो सानस्रिफोरनि सायाव मोनसे सावरायनाय आयदाबो लाफानाय जादों होननानै फोरमायदों कक्राझार सेलनि बेंगलि आफादगिरिया। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाबावदों बिटिसिनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म आरो प्रकाश बसुमतारी बिथांमोना।
महाराष्ट्रनि मुम्बाइ नोगोरमानि नयानगर मीरा रड हायदार ओनसोलाव आयध्यानि राम मन्दिर गायसननाय आरो बेखेवनायखौ हेंथा होनानै बाइक रेलि खालामनाय गासै सा-13 सुबुंफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों होनना मिन्थिना मोन्दों। इसोरामनि हेंथा स्लगान होनानै थामहिनबा इसोरामनि हेंथायै होस्रिखाव बाइक रेलि खालामनाय समाव आयेननि आब्रुथिजों नोजोर होनानैनो पुलिसआ हमनाय जादों होनना मिन्थिना मोन्दों। पुलिस बिफाना फोरमायनाय बादिब्ला हमजानाय गासैबो दुथांफोरा बैसो जायै एबा उन्दै बैसोनि गोनजा होनना फोरमायनायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।